खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलावहाय फैनायावहाय जोंनि मुंख्लंफोरनि मुसुखा नायनो हाबफैदों आरोखि नैबेयावहाय दा बेखौनो आं नोंसोरनो खोन्थानो एसे सेस्था खालामदों आरोखि आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय बेनो जोंनि मुंख्लंफोरनि गासिबो मुसुखा दंजोबो बेयावहाय बेजों हाबहोगोन ना हाबहोआथाय हाबहोयो ना औ नैबेजोंनो दङ जों मिटिंनिफ्रायहाय फैनानैहाय एसे बेवहाय हाबफैदों आरो नै बेसोरनो जोब नामखौ साबसेखौ होनथ'नो हानो मेरला दङ बे गासिबो जोब आं दिनै फार्स्ट आं खुनु दिन फैफेराखैमोन आरोखि दिनैहाय आङो फैदों एसे नायलांनो होननानैहाय खाथियावनो फैखानायखाय बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय मिटिङा जादों नालाय हौरैबो दङ बैथिंजायबो दङ मिथिङाव फैनाया बेरायदों फुल बागानाव मुंख्लंफोरनि फुल बागानावहाय बेयाव लांफै बेयावबा मोजांथार बिबारा नै बेयावबा मोजांथार नै मिटिङाव लेंहरदों नै मिटिङावहाय ओमफ्राय बिसोरनो थांनो नागिरा नै आइ फैद' लेंहरबाय फैद' दाहाय फैफिनगोन नांगौबा न'आवलाय माथो होनबा थान्दानो हा मा दङ सासे ओंखाम संग्रा मा जिनिस मा दङ दाख्लि सैमा दोनग्रा केनेल नै आयौ बियो बिराद गोलाव लाइन जाबाय दाख्लि नै बैसिमल'मोन लाइना बेवहाय नोंसोर जुद्ध नांनो नामा जुद्ध नांनायनि बयखौबो दान्दिसे सम सिरि थाथ'नो थाखाय खावलायबाय अननानै सिरि था Thank you so much. गोमोथाव बसुमतारी बिथांनिसिम साबायखर थाबाय बयखौबो सिरिबाङै गावबा गाव मासियाव जिरायनाय खावलायबाय आरो renowned Oro artist, Mr. Kingshan Solgari, is also going to felicitate with a painting. Kingshan Solgari is a renowned Oro artist. He is handing over for painting to our guest Solo Sulsel. Now, all Bodo
Harimu Afak is also going to felicitate him with an aronai. Please. Now we are going to felicitate Santal and Adivashi community, Bodo community, Rajbongshi community. They will be presenting in front of you, Gorkha community. With this collaboration, they will be presenting in front of you a very beautiful traditional dance. Hope you all gonna love it. Thank you so much.